मानि बेदर मानि नै ना दं बेदर दं आलु दं मुरि दं जेनरा दं नै बिनि खबिरा फैनो नागिरदों खबिरा बिनि खबिरा जोंहा नै बिनानावखौ हाबा हरनोसै ओमफ्राय नै बिना गिबिया नै बिना डेन्जार जोंहा बिनानावखौ हाबा हरनोसै दा गाबसै दे बारा दिनैनो फिक्स जाखागोन मा Hi guys, that's just in the दे जोंहा गावनिनो खबिरा गावनो संनांगोन उफाय गैया रावबो गैया बिनानाव सासेल' क्लिपाबो मोननोसै क्लिपाबो नायदो बेबायदि हिनजावखौ सोर लांनांगौ क्लिप मोननै थुबा बेबायदि हिनजावखौ सोर लांनो लांनो जाबाय आइदे बरियाखा बेदराबो नैबे ना जाग्राया हारसिंल'खाय नै एसेल' लाबो माथेल' बियो माथेल' र'